तो रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ. नांथारल' खनसे गाहाम लाङो गोबाव गोबावजोंसो. मा खालामनांगौ जाखो दालाय? मावैयाबो गोबाव जाखाबाय आं जानाया. केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम. चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों, चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों. आरो डाइरेक्ट देरहासारनि मिलाव गारो होननानै इनफरमेसन फैजोबनानै दं आंनाव. बेजोंल' लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ'? सोर बिसोरो लाइन जाग्राया? नोंनि मानसिफ्रानो जायोना सार? दिल्ली साइड ना? दिल्ली साइडनिया? आरो लाइन जायाबालाय बोरैथो दंफां मावनो हानांगौ जाखो? आरो लाइन जाग्रायानो जुदि हमग्रायानो जुदि लाइन जायोबालाय मावग्रायालाय मावखागोन नोंखा. थिग दं, नोंथ' मावो होननानै प्रमान होना लाबाय होनबालाय नामा? आंथ' प्रमानानो होनांगौ जाहैबाय सार. आंथ' एखमबा गोबावजों खनसे लानानै थाङो. थांनायाथ' थाङा नङा. उफायबो गैया सार, जोङो गैयै मानसि माखौ जानो. गैयि होनबा जे नोंसोरो एखेबारे रायमना नेसनेल पार्कखौ फोजोबस्रांगोन बे नामा? आच्छा नों गारनो ना गारा बेखौल' बुंदो आंनो, लास्ट खोन्था बुंदो. जायखिजाया सार जों मावला, साबसे 2 नाम्बार मावग्रा दङ सार, आं बेखौ लानानै थांजोबनोसै सारनिसिम. लानानै फै. गासिखौबो लानानै थांजोबनोसै सारा. माबा 2 नाम्बार मावग्राफोरनो माबा मोनसे हरबानो जाबाय. मा हरनो आं बिसोरनो? खामानिफोर हरबानो जाबाय. आं बेफोरबायदि अल्टारनेटिभ ब्लेकमेलिंखौ हाया. उफायबो गैला आरो नोङो. लिस्ट आंनाव दंफैखायो दै, नों खिन्थु नाम्बार 1आव दं निखिल. आं नोंखौ अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो. जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा. आं नाम्बार 1 नङालै सार, आं गोबाव गोबावजों खनसे लाङो. होनबालाय नोंनि नोजोराव नाम्बार 1आ सोर? दाथ' आं बेखौ माथो बुंनो रोंबावनो. ओरै बे रायमना साइडआवनोथ' ओरैनोथ' आजां गाजां मानसिफोर दङ. आरो बे बाथानि मानसिफोरानो आजां गाजां कन्टिनिउ लाङो, सानसेबाद गैया. दा बाथानि मानसियानोथ' नोंनो जानानै दङना, नोंखौनो लिडिं खालामदों होनना बुंगासिनो दं. होद बहाय आं लिडिं खालामदों सार, आं जेबो लिडिं खालामा, आं गैया. नंखायनो देरहासारनाव सोंबानो जाबाय. मा नों खोन्था, बाथानि मानसिया सोर आंनो खोन्था, आं बेफोरखौसो लांगोन दानो. मानसिफ्रा बे लकेलाव थालाबायग्राफ्रानो सार. बहा गारो दंफांखौ बिसोरो? जेराव मोनो ओरै बङाइगाव लाङो सार बिसोरो. बङाइगाव बबे मिलाव गारहैयो? बबे मिलखौथ' आं मिथिला, जायखिजाया बङाइगाव लाङो बिसोरो. नों खोन्थायाबाथ' दाया नोंनाव जागोनलै भाइ, नों खोन्थानो हानांगोन ना. आं मिथियाना सार, बिसोर जायखिजाया बङाइगाव लाङो, ओमफ्राय बङाइगावनि मानसिफोर दंदेरो. सोर रेन्जारा इनभल्भ दं बावहाय? आंथ' बेखौ बुंनो रोङालै सार, सोर रेन्जारफोर दं बेबा. बबेजों बोयो? आथियाबारिजों? आथियाबारि साइडजों बोयो बिसोरो। आंथ' एखमबा गोबावजों खनसेल' लाङो, बिदिनो संख्रि बानलु जानो आन्थाल' लानानै थाङो आं एसे एसेनो. गारदो मिथिबाय, बेफोरबायदि केरेक्टारखौ गार। बासायनो हानाय नङा, आं बुंखादों मिथिबाय? सार। दे।